हेल' लोगोफोर आरो आं दिनैहाय नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबावदों आरो बेजों लोगोसे आङो वेलकाम खालामदों आंनि इउटुब चेनेलावहाय देरहासात इस्लारि बिथांखौहाय वेलकाम खालामदों। माखासे सिरियास खोथा आं दिनैहाय बिथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों आरो नोंथांमोनाबो मोजाङैनो गोसो होनानै खोनासं। मानि थाखायहाय बे स्पेसियेल टपिकआनो जाहैबाय जे थांनाय समफ्रावहाय माने 1 week बिफोर जोङो बावाखै आरो सप्तासेसोल' जे बै समावहाय मोनसे निउस रादाबा आंखौहाय मा होनदों सासे NLFB नि लिडार होननानैहाय बुंदों। एलसन बसुमतारीखौ नोंथाङा खुद बिटिआर एबा बड'लेण्डआव लाबोदों। दा बेनि बागैहाय निउस रादाबा नोंथांखौ लिडार होननानै बुंदों। दा नोंथाङा माबायदि बुङो, नंमारगौ नामा? दा आंनि बुंनांगौआ बेनो, गिबियावनो बिकु बसुमतारी ब्लग चेनेलनि जेसेबांनाखि नायगिरिफोर गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा नंगौ, बड'लेण्ड रादाबा मोनसे बाथ्रा बुंदों, बियो भुल जादों। जे बिथाङा आंखौहाय NLFB-नि लिडार होननानै, दैदेनगिरि होननानै बिथांमोना बुंदों। दा आंनि बुंनांगौ बाथ्राया बेसो जे सोरबा सासे NLFB-जों थानानै माब्लाबानि समाव खामानि मावोब्ला बेखौनो जे NLFB-नि दैदेनगिरि बुंनांगौ बे नङा। माब्लाबानि समाव एबसुजों आङो थांनानै खामानि मावहैगोन, अब्ला बै समावबो आंखौ एबसुनि लिडार होनगोन नामा? माब्लाबानि समाव आङो हाग्रामाजों थांनानै माखासे हारिनि इम्परटेन्ट खामानिखौ आं मावहैनोबो हागौ, अब्ला हाग्रामानि मानसि आंखौ बुंगोन नामा? माब्लाबानि समाव प्रमदजोंबो आं खामानि मावहैनो हागौ, अब्ला बे समावबो आंखौ प्रमदनि मानसि होनगोन नामा? दा आंनि बुंनो साननाया बेनो, माखासे जोंनि पर्टेलफोरा भुलखौ मावा नङा मावो, खिन्थु जाय भुलखौ मावोब्ला बेखौ सुद्रायफिननो हाया, बे भुलफोरखौ मावनो नाङा आरो। जेन'बा बिसोरो आंनियाव जेबो कुइसनखौनो खालामाखै, बिसोरो आंखौ माब्रै NLFB-नि दैदेनगिरि होननानै बुंनो हाखो, नैबेबायदि आरो। जुदि डिटेल्सखौ मोनथियाब्ला थोंजोङै बेबायदि बुंनाया आंनि बायदिब्ला गोरोन्थि। फैबाय थानाय समफोरावहाय जेन'बा आंखौ बुंबाय, गुबुन सोरबा सासेया मोजां खामानि मावोब्ला बेखौहाय गुबुनफोरखौबो बेबायदि दा बुंथों आरो मिथियालासेनो। जेन'बा प्रेस मिटआव आंखौ सोंनानैहाय आङो बेबायदिनि दैदेनगिरि होननानै आं जुदि खुद बुंनानै लायोमोनब्ला बेफोरो मोनसे एक्सेप्टेबोल जायो आरो। खिन्थु बिसोरो आंनाव सोङालासेनो जे डाइरेक्ट बुंबाय, बे बिराद दुखुनांथाव आरो। ओमफ्राय हारिनि खामानि मावनायावहाय समनि गेजेराव बेफोरबायदिया जाया नङा जायो, अब्लाबो मोनथियालासेनो सोंनाया बहुद गोरोन्थि आरो। बेनो आंनिफ्राय। दा निस्सय आंबो आसा खालामदों, आं सानबाय थादोंमोन जे देरहासात इस्लारि माब्लानिफ्राय NLFB-नि लिडार जादों। खिन्थु नों जे सासे बेक्तिखौ साक्सेस खालामनो लाबोनो हादों, दा बेवहाय नोंथांनि गोसोआ बेसेबांसिम गोजोननाय दङ? दा आङो जेसेबांनाखि आं गोजोनदों, बिनि बांसिन बिथांनि न'खराबो गोजोनदों। जे आङो थांनाय 2021 मायथाइनि 29 जुलाइ दानावहाय आङो बिथांनि न'खराव थांनानै मोनसे भिडिअ बानायहैनाय जादों। ओमफ्राय बेवहाय बिमायाबो गाबबाय, बिफायाबो गाबबाय। आङो सानबाय, जुदि जोंनियावहाय बे बिमा बिफानि मेगननि मोदैखौ हुगारनो हायाब्ला जों माने हारिनि मावनायनि जेबो लाब गैया। आंनि गोसोआव बेबायदि सानबोदों आरो। ओमफ्राय साननायजों लोगोसे आङो बिसोरनो खोथा होबोदों जे सानसेब्लाबो नोंनि फिसालाखौ आं नोंनि न'खरनि बा नोंनि न'नि सिथ्लायाव आं फसंफैगोन, बेखौहाय आङो बिथांमोननो खोथा होबोदों आरो। खोथा होबोनायजों लोगोसे आङो खामानिखौ मावनोबो सुरु खालामबाय। आङो रावनोबो खोन्थायाखै जे आङो भिडिअआवल' बुंदों, बेखौ म्यानमाराव थाबोदों, बेखौ लायफिननांगौ, जोंनि सरकारा लायफिननांगौ, बे बाथ्राखौल' आङो बुंबोबाय थादोंमोन आरो। खिन्थु आंबो जे सिङावहाय नाजाबाय थादों, बेखौ आं रावनोबो खोन्थायाखै। ओमफ्राय आङो लायजासिम, लायनायनि सिगां NLFB बिथांमोनजों आङो सावरायदों, गोबां गेदेरमाफोरजोंबो आं सावरायदोंमोन। बे मानसिखौ लाबोयोब्ला जोङो माबायदि प्रसेसजों लाबोनांगौ, बेखौ आङो सावरायदों। खिन्थु माखासे जोंनि सरकाराबो गोदाव सोराव आलां जालां बुंलाबायनायनि थाखाय माने आङो बिथांमोनजों सावरायहैना बिथांमोना दायथ' लादों आरो, एक्सेप्ट खालामनानै। ओमफ्राय बिथांमोननि थ्रुयैनो आङो बिथांखौ, जे एलसन बसुमतारी, बिथांखौ आङो बिथांमोननि थ्रुयैनो लानानै फैनाय जादों आरो। ओमफ्राय नाजानायनि गेजेरजों गोबाव सम, माने बोसोरसेयानो जाबायमोन बेखौ नाजाबाय थानाया, बिनि गेजेरावहाय कन्टेक्ट जानानै साक्सेसफुल खालामनो हाबाय आरो। बुहुद गोजोननाय मोनदों, रंजानाय मोनदों। आरो
समस्त बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो मोनसे बाथ्रा होदोंमोन, बेखौ लाबोगोन होननानैहाय दा निस्सय लाबोनो हाबाय। बिनिफ्राय देरसिन रंजाथाव आरो दा निस्सय जोङो बुंनो थाङोब्ला बिथाङा गावनि नाजानायजों एबा माबेबा मोनसे पार्टनिफ्राय डिसकाशन खालामनानै गावगा खुद बे बिथांखौ लाबोनो हानायनि थाखाय बहुत जोङो ग्रेट बुंनो हायो। बेखायनो माने हयथ' माखासे निउस पर्टेला नोंथांखौहाय लिडार होननानै बिसोरो नंगौ प्रसार खालामदों। ओमफ्राय फैबाय थानाय समावहाय बर' हारिनि थाखाय मावलांनो मा थांखि दं नोंथाङा? आंनि थांखिया बेनो जाहैबाय जे जोंनि हारिया मोनसे गोग्गो थासारियाव फैनांगौ आरो नाजालांबाय थागोन जिउ थासान्दियाव बेसेबांसिम गोग्गो थासारियाव लाबोनो हायो। दिनैनि दिनाव जोङो नुनो मोनो जे गावजों गाव माने सोंखारिलायनायल', माने नैबेखौ मावनांगौ होननानै आसि थुनानै दिन्थिग्रा रावबो गैया। माने डाइरेक्ट काउन्टार, नैबे भुल जादों, उमुग उमुगा बेबायदि खामानिखौ मावनाया बे गोरोन्थि जादों, बेखौल'सो काउन्टार होनो रोङो। नाथाय बे खामानिखौ जे माबायदि मावनानै मावनांगौ बेखौ आसि थुना होनाय, नै बेबायदि फैयोब्लासो जोंनियाव मोनसे सान्थि परिबेसा फैगोन, ओमफ्राय जोंनि हारिया मोनसे गोग्गो हारि जानो हागोन। आरो आंनि सिमाङा बेनो जे जिबनाव जिउ थासान्दियावहाय मोनसे गोग्गो थासारियावहाय जोंनि हारिखौ लाबोनो हागोन नामा, नै बिनि थाखायनो आं नाजाबाय थागोन। आरो जोंनियाव गोबां जेल जानायफोर दङ, दा बिथांमोनखौ उदां खालामनायावबो आङो गोगोम माने गसंथानानैनो आङो हेफाजाब होगासिनो दं। आरो फैबाय थानाय समफोराव जुदि उदां जायाब्ला बेवहाय हज्रि खावनाय मानाय बेफोरबायदि हाबाफारियावबो आं मोजाङैनो इनभल्भ दङ आरो मदद खालामलांगोन, बेनो आरो। खोनाबाय खुद बिथांनिफ्रायनो जोङो माखासे निउस पर्टेला जेरैहाय लिडार होननानै बुंदोंमोन, बे एकदम बाइ मिस्टेक आं बेखौ बुंनो सानो। अब्लाबो आङो दिनैहाय दसे समनि थाखाय देरहासार इस्लारखौ आं लोगो मोनदों आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला एबा सुइटेबोल माने थोंजोङैनो सैथो बाथ्राखौ मोनदोंब्ला निस्सय बे चेनेलखौ शेयार खालामगोन। आरो बिथाङानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि सासे इउटुबार होनबाबो जायो, माने जोंनि गासैबो बर'नि थाखाय बांसिन स्पेसियेलि जोङो जोंनि आफादनि थाखाय एबा जोंनि गोमाजानाय बेक्तिफोरनि थाखाय, एक्स इन्डिफोरनि थाखाय बिथाङानो निउ गोदान ब्लग खालामो। दा निस्सय नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानैबो बिथांखौहाय नायनो हागोन आरो खोनासंनो हागोन। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनो हागोन, ना मा बुङो? नंगौ। अब्ला जोङो बेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ से।